खुलुमबाय स्टुडियाव दं आंकिलिकां ब्रह्म क'क्राझार सहरनि पाटरघाटआव 2 कौटि रांनि लुफुंजानो गोनां ट्राइबेल रेस्ट हाउसनि खुन्थिया गायसनदों क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघआ। आसाम सरकारनि डाइरेक्टरेट अफ ट्राइबेल एफेयार्सनि गेजेरजों क'क्राझार जिल्लायाव मोनफुंनो हानाय 2 कौटि रांनि ट्राइबेल रेस्ट हाउसखौ लुफुंनायनि थांखिजों ट्राइबेल रेस्ट हाउसनि गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जायो। दिनै फुंबिलिनि समावनो मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों लुफुंजानो गोनां बे ट्राइबेल रेस्ट हाउसनि गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होयो 30 नं सानजा क'क्राझार बिधान सभा बियाबनि एमएलए लरेन्स इसलारिया। दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनि आफादगिरि अनिल चन्द्र वारी, गाहाय नेहाथारि समजित बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। हाबाफारिनि सोमोन्दै एमएलए लरेन्स इसलारि आरो क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनि आफादगिरि अनिल चन्द्र वारीनि फोरमायथि। गुबुन गुबुन जिल्लायाव जेरैबायदि ट्राइबेल रेस्ट हाउस होदों थिग बेबायदिनो क'क्राझारावबो दिनै जों ट्राइबेल रेस्ट हाउस मोननो हाबाय 2 कौटि रांनि। जोङो मिजिंथियो मानोना क'क्राझारा दायो बिटिसिनि केपिटेल जाबाय आरो बिनि सिमाया दायो गहपुरसिम थांबाय। गतिके गहपुरनिफ्राय जुदि क'क्राझाराव बिटिसियाव जुदि खामानि मावनो फैयोबा उदालगुरिनिफ्राय बा बाक्सानिफ्राय अब्ला बे मानसिफ्रा थानो थाखाय हटेल नागिरनो गोनां जायो। सोरबाया हटेलाव थानो हायो, सोरबाया हाया। दा बे हिसाबै ट्राइबेल जे रेस्ट हाउस बेवहायबो थानो हागोन, थानायनि सुबिदा जिहेतु थागोन। जेरै जों गुवाहाटियाव थाङोबा पल्टन बाजाराव थानाय ट्राइबेल रेस्ट हाउसआवनो थानानै जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा गुवाहाटिनि दिसपुरनि खामानिफोरखौ मावनानै फैयो। बा बेवहाय थाङोबा गावजों गाव सिनायलायनाय फैयो बा गावनि मानसिफ्रा मदद होयो। सोरबा रोङाबा सोरबा मेडिकेलाव ट्रिटमेन्ट लानो थाङो गुवाहाटियाव, सोरबा दिसपुरनि खामानियाव, अब्ला बेयाव थानाय जायफोर दैदेनगिरिफोर बिथांमोना मदद खालामो। थिग बेबायदिनो क'क्राझारनि जितु रेस्ट हाउस जागोन बे रेस्ट हाउसआबो गुबुन गुबुन मानसिफोरखौ सहाय होनोबो हागोन। बेखौ जोङो मिजिंथिदों। जेखि जाया मानो बावहाय जोंहा क'क्राझाराव ट्राइबेल संघनि खुनु हा हु गैयैनि थाखाय जोङो बेखौबो जोङो सुजुगखौ लानो हायाखैमोन। नाथाय दिनै बिटिसि सरकारा बिथांमोननो हा एलटमेन्ट होबाय आरो बे हा एलटमेन्ट मोननायावनो दायो बे न'खौ लुफुंनो नागिरदों। बेनिखायनो जों मिजिंथियो जे बे ट्राइबेल संघआ मोननाय जिथु ट्राइबेल रेस्ट हाउस बेखौ जाने आबुं मोनसे महर होयो बा बेखौ जोथोन लानो हायो। मानोना बेबायदि गोबां बाथ्राफोर ओंखारो जे न'आ मोनो खिन्थु मेनटेनेन्स खालामा। दा गुवाहाटिनाबो ट्राइबेल रेस्ट हाउसआ जोबोद मैलामोन, दा रिन'भेसन खालामनानै मोजां जाबाय। थिग बेबायदिनो बिथांमोनाबो जेन साखोन सिखोन लाखियो, जाहाथे मानसि थानो हानाय मोनसे मोजां आबहावा मोनो आरो बेयाव फैनाय मानसिफोरखौ जाहाथे मदद खालामनो थाखाय मोनसे बेबायदि हाबाफारि रनसायो। आं बेखौनो खावलायबाय आरो जायफ्रा बे ग्रेन्टखौ हरबाय बिथांमोनखौ आं बे समाव साबायखर। दिनै जों बेवहाय ज' जानानै जोंनि एमएलए सारखौ लिंहरनानै जोंनि बे अन्थाइ खाम्फा बेखेवनाय आरो न' खुन्थिया गायसननायाव मोनफुंनायखाय जों जोबोद खुसि। जों गोबां बोसोरनिफ्राय बेखौ आसा खालामना दंमोन। क'क्राझार टाउनाव ट्राइबेल रेस्ट हाउस नामै हाबो गैया, न'बो गैया। जोंनि ट्राइबेल बिथांमोनहा बिटिसिआव फैनानै गोबां जायगायाव आलाय सिलाय थानायखौ जों खोनाबाय थायोमोन। हटेलावबो जायगा थोयैनि बारान्दाफ्राव उन्दुना थानानै हर थानाय खोनायोमोन। दिनै जोङो बेफोरखौ दुखु मोननानै गोबां आसा खालामबाय थादोंमोन जोङो सरकारनिफ्राय माबा मोनसे मोनोब्ला बे जायगायाव ट्राइबेल रेस्ट हाउस लुनो। नाथाय हानि खोथा जादोंमोन। हा गैयैयाव जोङो गोबाव बोसोर थानांदोंमोन। खिन्थु देग्लाय नागिरै जों दाखालि 30 अक्ट'बराव बे हाखौ एलटमेन्ट मोनबाय आरो 14 नभेम्बराव जोङो बेखौ एलटमेन्ट मोनबाय आरो बिदिनो जोङो दिनै एलटमेन्ट मोननाय लोगो लोगोनो बे न'खौ बे माबाया प्रजेक्टआ आगोलावनो पास जाखानायमोन। आगष्टनि 21 तारिखआवनो पास जाना दंमोन बे प्रजेक्टआ। नाथाय जों हा गैयैयाव बेखौ होथ'नो हायैयाव 30 अक्ट'बर हा मोननाय लोगो लोगोनो बिथांमोना बेखौ मावनो आराम्भ खालामबाय, साफा सुफा खालामबाय। ओमफ्राय दिनै बे गायसननाय हाबाखौ मावबाय। जों आसा खालामबाय बे न'खौ लुखांनायनि उनाव जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा आलाय आथोन जेरावबो थादलाबायाबालानो बेवहाय थाफैनानै गावसोरनि मावनांगौ हाबाफोरखौ मावनानै बाय रेस्ट लानानै मावफुंनो हागोन होननानै। आरो जों सानबावदों हायाथ' गोबां दंबावो। जोंनि ट्राइबेल मानसिनि थाखाय बे जोङो हौवासा गथ'फोरनि थाखाय हस्टेल लुनानै होनो, जाहाथे जोंनि इउनिभारसिटियाव फरायनो फैनाय दाथ' क'क्राझाराव 6-7 खानसो कलेज दङ। बेफोराव फरायनो फैनाय गथ'फ्रा
न' भारायाव थायाब्लानो बेफोर थानानैबाबो हस्टेलाव थानानै फरायनो सुजुग सुबिदा मोनो बे आसाखौ जोङो लादों आरो जों मोनथिथारगौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बे फान्ड फैनाया दानि बे जों हस्टेल लुनो नागिरनायखौबो हरथारगोन होननानै जोंहा मोनसे बिसास दङ मानो होनबा दा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे प्रजेक्ट फैनायखौ जोंनि क'क्राझारावनो बे गार्लस कलेजाव लुदों नैबे बयस हायार सेकेन्डारियाव लुगासिनो दं हस्टेलफोरखौ आरो दस्रा कलेजावबो लुगोन जुदि जायगा होनो हायोबा गथिखे जोंबो जोंनि हाखौ देखायनानै जोङो बे हस्टेलखौ बियोबा जोंहा मोननायनि आसा दंथारो बे बिसास आरो फोथायनाय जोंहा दङ आरो जों लुथारगोन बेखौ 2 कोटि 10,000 खम 1 कोटि 99 लाख आरो बेखौ बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि प्रजेक्ट बेयो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय गासैबो फाइनान्स खालामजोबदों सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जोंनिफ्राय गरसेबो थाङा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय दा स्टेट गभर्नमेन्टनि डब्लिउपिटि डिपार्टमेन्टआ ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टआ बेखौ नायो बेल' आरो बेनिफ्राय बेखौ लुखांनायनि उनाव समस्त दायित्वआ जोंनि ट्राइबेल समूहनि आखायावनो थागोन आरो बेखौ जोङो मोजाङै सालायलांनो थाखाय जों मोनसे कमिटि दानानै मोजाङै जों बेखौ सालायलांगोन बेवहाय जोङो केयारटेकार बा रिसेपसनिस्ट सासे लागोन बेनिफ्राय सुकिदार सासे लागोन आरो बे रेस्ट हाउसखौनो जोङो बिसिनि दारैनो मोजाङै सालायलांगोन होननानै जोङो थिग खालामना दंखायो